5.2 नि 1 नम्बर कुइसनखौ लागोन 5.2 नि 1 आव जोंना कुइसना बुंदों गाहायनि संलायखौ आबुं खालाम होनाय दं सानदुलि जौगाथिनि ए आ गिबि बिदाब डी आ आगोसार फारागथि आरो ए एन आ एन्टि बिदाब अब्ला जोंहा बेहाय 1 निफ्राय नैबे 1 निफ्राय लानानै नैबे 5 सिमाव बे लांदां जायगा सुफुंनाय बे लांदां जायगा सुफुंनायखौ जोंहा फिलआप खालामनांगौ आरोखि होमबा बेहाव माखासे बिदाबा होनाय दंखायो आरो माखासेया गैया जायहा होनाय गैया बेखौ जोंहा दिहुननांगौ होमबा जों 1 नम्बरखौ दिहुनसै 1 नम्बराव ए आ बेसेबां होनाय दं ए आ जोंना 7 होनाय दङ ओमफ्राय डी आ बेसेबां होनाय दङ 3 ओमफ्राय एन आ 8 होनाय दङ एन आ गैया अब्ला जोंहा एन्टि बिदाब दिहुननायनि फर्मुलाया गोसोआव दंखायो बोरैहाय एन्टि बिदाब दिहुननायनि फर्मुला जोंहा गोसोआव दङ ए एन समान मा ए प्लास एन माइनास 1 ओमफ्राय डी दा जोंहा नैबे ए एन खौ दिहुननांगौ होमबा जों बेखौ बानायलांदो ए एन खौ दिहुननांगौ नालाय ए एन समान ए आव बेसेबां दङ ए आव 7 दं नालाय ए आव जोङो 7 होदो प्लास एन आव बेसेबां दङ एन आव 8 दङ 8 होदो माइनास 1 ओमफ्राय डी आव बेसेबां होनाय दङ जोंहा डी आव 3 दं नालाय 3 होदो दाना आं बेखौ बानायलांसै 7 प्लास 8 आव 1 थांबा बेसेबां 8 आव 1 थांबा 7 थायो 7 थानायजों बे 3 जों सानजाबबावबा जोंना बेसेबां मोनगोन 7 जों 3 जों सानजाबबा जोंहा 21 दाना होमबा मा होनाय जाखो 7 प्लास 21 7 जों 21 जों प्लास खालामबा जोंना बेसेबां जागोन 28 मोनगोन होमबा ए एन नि माना 28 होमबा नैबे लांदां जायगायाव मा जागोन बे लांदां जायगायाव जोंना एन्सारा 28 जागोन बुजिबाय जोंहा 2 नम्बराव दं 2 नम्बराव ए आ -18 होनाय दङ डी आ लांदां बेखौ दिहुननांगौ एन आ 10 होनाय दङ एन आ बेसेबां होनाय दङ 0 अब्ला जों बेखौबो एन्टि दिहुननाय मावसुलखौ बाहायनानै दिहुनसै जोंना मावसुला मामोन ए एन समान ए प्लास एन माइनास 1 डी मोन दाना जोंहा बेहाय माना मा होनाय दं माना होनाय दं बेखौ बहायनोसै ए एन आव बेसेबां होनाय दं जोंहा ए एन आव 0 होनाय दं बा ए एन नि जायगायाव 0 होबाय इक्वल टु ए आव बेसेबां होनाय दं ए आव जोंना -18 ए आव -18 होदो बिनि उनावहाय एन आव बेसेबां होनाय दङ एन आव जोंना 10 एन नि जायगायाव जोंहा मा होनांगोन 10 माइनास 1 ब्रेकेट क्लस बिनि उनाव डी आव होनाय गैया डी खौ दिहुननांगौ नालाय होमबा जोंना बेखौ बानायनांसिगोन जोङो नैबे -18 खौ आं ओरै 0 जायगायाव लाबोब्ला -18 आ मा जाफैगोन +18 जाफैगोन समान 10 आव -1 दानख'बा जोंना बेसेबां जागोन 9 थाबाय 9 थानायजों आरो डी जों सानजाबा बे मा फैगोन जोंहा 9D दाना जोंहा डी खौ दिहुननांगौ नालाय जुदि आं डी खौ लाखियोब्ला नैबे 9 आ मा खालामगोन 18 खौ रानगोन 18 खौ ओरै 9 आ रानगोन 9 खौ रानबा होमबा बेसेबां मोनगोन रानबा सानजाबनाय 18 नालाय 2 मोनगोन होमबा डी आ बेसेबां जागोन 2 होमबा नैबे डी आ बेसेबां जागोन एन्सारा 2 जागोन बे 2 दाना 3 नम्बराव जोंहा दङ ए आ लांदां ए खौ दिहुननांगौ डी आ होनाय दंखायो -3 एन आ 18 आरो ए एन आ -5 होनाय दङ अब्ला जों बेखौ बानायनोसै होमबा बेहायबो जोंहा ए एन एबा एन्टि दिहुननायनि मावसुलखौनो जोंहा बाहायनांगोन बेहायबो होमबा ए एन समान ए प्लास एन माइनास 1 डी बेखौ मावसुलखौ बहायबाय दाना मानफोरखौ बहायदो ए एन आव बेसेबां दं ए एन आव जोंना बेसेबां -5 दं बे -5 इक्वल टु ए आव बेसेबां दं ए आव जोंना गैया ए खौ दिहुननांगौ प्लास एन आव बेसेबां दङ जोंहा एन आव 18 दङ एन आव 18 -1 ओमफ्राय डी आव जोंना -3 डी आव -3 दं दाना बेखौ जा बानायनोसै एन आव -5 जोंहा समान ए प्लास 18 आव -1 थांदो 18 आव -1 खालामबा बेसेबां जागोन जोंहा 17 ओमफ्राय मा सानजाबबावनांगोन 7 जों -3 जों सानजाबदों आं बेखौ ब्रेकेटाव दोनथ'बाय दाना -5 इक्वल टु ए दाना 70 जों 3 जों सानजाबदो 70 जों 3 जों सानजाबा जोंना मा जागोन -51 दाना -51 जों नैबे प्लासजों मा जागोन -51 आनो जाफिनगोन दे होमबा दे बिनि उनावहाय जोंहा मा खालामबाय -5 दाना नैबे समान बारनानै -51 खौ समान बारनानै ओरैहाय लाबोयोब्ला मा जागोन बे प्लास 51 जाफैगोन +51 इक्वल टु ओरैहाय ए थागोन दाना होमबा जोंहा मिथिखागौ बेहाय माइनास प्लास बा जोंहा मा जायो माइनास जायो होमबा 51 आ
देरसिन 51 नि दाजाबसिना थाबाय 51 निफ्राय जोंहा 5 खौ माइनास खालामहरबा जोंहा बेसेबां थागोन 5 माइनास खालामबा 46 समान a थारमाने a नि माना बेसेबां नाय जाखो 46 होमबा बेहाय जोंहा गिबि बिदाबा बेसेबां जागोन प्लास 46 प्लास बाय जोंना दङ a आव माइनास 18.9 आरो d आव दं 2.5 n आव गैया n खौ दिहुननांगौ आरो an आव दङ जोंना 3.6 अब्ला जों बेखौबो n t दिहुननाय मावसोलिखौ बाहायनानै बानायनांगोन होमबा जोङो बानायनोसै an आ बेसेबां दङ an equal to a plus n minus 1 d दाना फैदो an आव बेसेबां होनाय दङ an आव जोंहा 3.6 an आव जोंहा 3.6 बहायदो 3.6 equal to a आव बेसेबां होनाय दङ a आव minus 18.9 होनाय दङ ओमफ्राय प्लास n आव बेसेबां n आवथ' गैया n खौ दिहुननांगौ n minus 1 ओमफ्राय d आव बेसेबां दङ d आव जोंना 2.5 दङ होमबा d नि जायगायाव जों मा होदो 2.5 होदो d नि जायगायाव 2.5 दाना जों मा खालामदों नैबे माइनास 18.9 खौ समान बारहोनानै ओरै लाबोदो मा जाफैगोन बे 3.6 नि उनावहाय बेयो प्लास जाफैनानै मा जागोन 18.9 जाफैगोन 18.9 प्लास 18.9 जाफैबाय ओरैहाय समान मा थाखो n minus 1 मा थाबाय 2.5 बेयो दाना जोंना मोननैबो प्लास जाबाय नालाय मोननैखौबो प्लास खालामदो 3.6 जों 18.9 जों प्लास खालामदो जोंना बेसेबां जागोन बे मोननैजों प्लास खालामबा जोंना 22.5 जागोन मोननैजों प्लास खालामबा इक्वल टु ओरैहाय मा थाबाय n minus 1 into 2.5 बे n minus 1 जों 2.5 जों सानजाबनाय बेयो दाना बेहाय जोंहा मा बेखौ ओरै फिदिङोब्ला जों मा लिरनो हायो n minus 1 into 2.5 खौ लिरगोनो हायो अब्ला ओरैहाय मा थागोन इक्वल टु 22.5 थागोन दा बेहाय जोंहा मा खालामनो हायो नैबे n minus 1 खौ जुदि आं लाखियोब्ला नैबे 2.5 आ थांनानै समान बारनानै थानाय 22.5 खौ रानहैगोन डिवाइड खालामगोन इक्वल टु मा नैबे 22.5 खौ नैबे 2.5 आ डिवाइड खालामगोन दाना 2.5 जों 22.5 खौ जोंहा दानोब्ला दशमिक आरिखौ बोखारबोनानैबो दाननो हायो आरो डाइरेक्ट डिवाइड खालामबा बेयो ओंखारगोन जोंना बेसेबां इक्वल टु 9 ओंखारगोन बेनिफ्राय जों मा बुजिखो जायगा थाइखौ आं नैबे लिरबाय बेनिफ्राय मा बुजिखो n minus 1 आ इक्वल टु बेसेबां मोनखो 9 मोनबाय दाना जोंहा n खौ दिहुननांगौ n खौ लाखिबा minus 1 आ जुदि समान बारनानै थाङोबा 9 नि उनावहाय प्लास 1 मोननैजों दाजाबनानै बेसेबां जागोन होमबा 10 जाहैगोन आरोखि होमबा n नि माना बेसेबां मोनखो 10 होमबा बेयाव n नि माना बेसेबां जागोन बेयाव 10 जागोन बेयो बुजिबाय दानिया जोंहा नेक्स्ट मोनसे दंबावो 5 नाम्बार बेखौ बेयाव दङ जोंना a आ 3.5 दङ d आ 0 दङ n आ 105 दङ होमबा जोंहा बेहाय a n खौ दिहुननांगौ अब्ला जों बेखौ फैदो n t दिहुननायनि फर्मुलाखौ बाहायनानै मावफुंलांसै होमबा जोंनाबो जागोन a n इक्वल टु मा जायोमोन a प्लास n minus 1 ओमफ्राय d दाना जोंहा a n खौ दिहुननांगौ बेहाय a n खौ दिहुननांगौ a n इक्वल टु a आव बेसेबां दं बेखौ होदो a आव जोंना बेसेबां 3.5 दं 3.5 दङ प्लास a n आव बेसेबां दङ a n आव जोंना 105 दङ माइनास 1 d आव बेसेबां दं d आव जोंना 0 दङ d नि जायगायाव 0 होदो दाना बानायफैबा a n equal to 3.5 plus 105 निफ्राय 1 दानख'नांगौ 105 निफ्राय 1 दानख'बा बेसेबां जायो 104 जायो 105 निफ्राय 1 दानख'बा 104 जों दाना 0 जों सानजाबबा बेसेबां जागोन 0 बे दाना बिनि उनावहाय फैबाय an equal to 3.5 जों 0 जों प्लास खालामबा बेसेबां जागोन 3.5 होमबा जोंहा बेहाय an नि माना बेसेबां मोनखो 3.5 होमबा बेहाय बेसेबां जागोन 3.5 आनो जागोन अब्ला जोंहा बेहाय लांदां जायगा सुफुंनाय 1 नम्बरना कमप्लिट जाबाय बेनि उनाव जोंहा 2 नम्बराव दङ मा गाहायनि थार सायख' आरो जुक्ति हो माने बेखौ बानायनानै बबे मोनसेया जायो बेखौ बासिनांगौ आरोखि बेहाय अब्ला बेखौ नायलांदो जों बानायलांसै
से नम्बराव जोंना बुंदों 10,7,4 AP नि 30थि बिदाबा मा बेखौ दिहुननांगौ 30थि बिदाबा बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ आरोखि जोंना बेहाय फार्स्टआव जों मा खालामनांगोन गिबि बिदाबा बेसेबां होनाय दं A1 आ बेहाय A1 आ 10 होनाय दङ ओमफ्राय D दिहुननांगोन जोंहा D दिहुनबा मा खालामनांगौमोनलाय जोंहा A2 निफ्राय A1 खौ दानख'नांगौ थारमाने बे 7 निफ्राय 10 खौ दानख'नांगोन होमबा जोंहा बेहाय मा A2 निफ्राय जोङो मा A1 खौ दानख'योमोन दाना A2 आव जोंहा बे मा दं नैथि बिदाबा 7 दं 7 निफ्राय जुदि जोङो -10 खौ दानख'योब्ला -10 खौ दानख'योब्ला बेसेबां जागोन -3 जागोन होमबा आगोलसार फारागथिया जोंना -3 दानिया 30थि बिदाबखौ दिहुनफिनदों 30थि बिदाबखौ जोंहा बोरै लिरगोन A30 30थि बिदाबा दाना 30थि बिदाब दिहुननायनि सर्टकाट फर्मुलाया जोंना मा जागोन A प्लास 29D जागोन 30थि होनबाथाय 30नि सिगाङाव मा जायो 29D बे फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय बे अपसनेलसो नालाय सर्टकाटआव बेबायदिखौ बाहायनानै लिरनांगौ बा ए आव जोंना बेसेबां दं बहायदो ए आवथ' जोंना 10 होनाय दङ प्लास 29 into D आ दासो दिहुननानै मोनदों जोंहा -3 होदो दा जोंहा 29 जों -3 जों सानजाबग्रोनांगौ बे 10 होदो 10 प्लास बे प्लास आरो बे माइनास फैखां हा 29 जों -3 जों सानजाबा जोंना बेसेबां जागोन 87 दाना प्लास माइनास बाथ' मोनथिखागौ माइनास जायो 87 नि देरसिन नालाय 87 आ बिनि सिना थाबाय 87 आव 10 दानख'बा जोंना बेसेबां जागोन 77 जागोन अब्ला बे 77 दंना गैया नायदो बेहाय जोंना -77 आ दङ अब्ला बे कारेक्ट एन्सार जागोन -77 आ जाबायना दानिया जोंहा फैदो 2 नम्बर A आव दङ बेसेबां -3 आरो A2 आव दं -1/2 होमबा जोंहा बे 2 नम्बरनिखौ बानायनोसै नैबे गोजौआव जोंहा बेहाय गिबि बिदाब A आ जोंना बेसेबां दं बेहाय -3 दं ओमफ्राय A2 आ बेसेबां दङ बेहाय -1/2 दं -1/2 दाना जों मा आगोलसार फारागथिखौ दिहुननांगोन आगोलसार फारागथि D आ जोंना जागोन A2 निफ्राय A1 खौ दानख'नांगौ ना A2 निफ्राय जोंहा मा A1 खौ दानख'गोन होमबा जोंना A2 आव दङ -1/2 दङ A1 आव जोंहा -3 दं मोननै माइनास जाबाय अब्ला बेखौ आं ब्रेकेटावसो दोननांगोन बिदि बे उनावहाय बानायदो जोंहा बेसेबां जागोन बे -1/2 माइनास मा जागोन बेयो प्लास जागोन नङा होमबा बे प्लास जागोन +3 दाना नैबे 3 नि गाहायाव जोंना 1 थायोमोन ना बेखौ बयबो मिथिगौ दाना नैबे 2 आरो नैबे 1 नि एलसिएम लाबाय 2 दाना गोजौआव बानायबाय एलसिएम लानानै बानायनायखौ फ्राय रोंखागोन बानायबा जोंना बेसेबां ओंखारगोन नैबे 1 जों नैबे -1 जों सानजाबहरबा -1 दाना नैबे प्लास दं प्लास दाना नैबे 2 जों नैबे 3 जों सानजाबहरबा बेसेबां जागोन 6 दाना गोजौआव माइनास प्लास जाबाय माइनास प्लासबाथ' माइनास जायो 6 आ देरसिन 6 निफ्राय 1 थांबा 5 गाहायाव मा जागोन 2 होमबा जोंना D आ बेसेबां जाबाय 5/2 जाबाय D आ आगोलसार फारागथिया 5/2 दाना जोंहा बेसेबांखौ दिहुननांगौ AP नि 11थि बिदाब दाना 11थि बिदाबखौ जों दिहुननोसै होमबा दिहुननोबा आं एसे जायगा थोला खोमोरग्रोनांगोन गोजौखौ खोमोरनोसै आं होमबा फैदो जोंना 11थि बिदाब दिहुननाय थारमाने A11 खौ दिहुननांगौ होमबा A11 दिहुनबा जों फर्मुला बाहायगोन A प्लास 11 नि सिङाव 10 जायो होमबा 10D बे फर्मुलाखौ बाहायगोन जों बहायदो A आव जोंना बेसेबां होनाय दंमोन A आवथ' -3 दंखायो प्लास 10 into D आव जोंना दासो दिहुननानै मोनदों 5/2 होमबा बेहाय आं होनांगोन 5/2 होनांगोन बेखौ आं ब्रेकेटाव दोनबाय दाना 2 जों 10 आ दानजायो बे 5 होबानो बेसेबां 10 खौ दाननो हाबाय होमबा मा आग्लायखो -3 प्लास 5 जों 5 सानजाबा बेसेबां जागोन 25 दाना -3 प्लास 25 फैलायबाय होमबा 25 आ देरसिन 25 नि प्लास सिना थाबाय 25 आव 3 थांबा बेसेबां 22 होमबा बेना एन्सारा मा जागोन +22 दाना 22 दंना गैया नागिरदो 28 दं 22 नै बे B आ जागोन बे होमबा कमप्लिट खालामबाय जोङो 2 नम्बरखौबो नेक्स्टआव जोङो 3 नम्बरखौ बानायसिगोन आरोखि दा होमबा बेखिनियावनो जोबथ'बाय थेंक इउ